खुलुमबाय। आंनि मुङा निरेन नार्जारि। आंनि हिन्जावनि नामा अनामिका बर'। बियो आंखौ नागारनानै आंनो खिथालासिनो दा खामानियाव थांदों। नाथाय आङो सोरखौबा लानो खारदों ना खाराखै ना खामानि मावनोसो थांमारदों बेखौ आं मोजाङै मिथिया। जायखिजाया बे बुंहरोल'। खनसेबा बुंहरो आं खामानि मावनोसो फैदों, आं रावखौ लानो होना फैयाखै होनना बुङो। आरो मालाबा होनना बुङो आं थांफिनलाबो होनना बुङो। बेखौनो मालानिफ्राय बे जाथाया जादों थांनाय समबारनिफ्राय। थांनाय समबार बियो बेलासे रबिबारनिफ्रायनो 2टा बाजिनिफ्रायनो खारलांनानै रङियाव बियो हरसे थाहैदों रुम भारा लानानै। बिनिफ्राय अखानायै फुंनि 7टा 20आव बे ट्रेन गाखोलांदों। सोरबा लाना खारदों ना सोरबा लांग्राफोर दङ नामा बिदि? दा लांग्राया आं खोनानाय बायदिबा जों गामिनिनो माबा मनेस्वर बर', बेनिफ्राय आरो बिनि बिनानाव थांफादों। दा बेखौ जाय लांग्रा बेखौबो लांथारदों होननानैबो आङो एसेबां माबा खालामाखै। मानो होनना बुङोब्ला बेबो दा लांनानै गाव कम्पानियावसो दंहैयोनो, जोंजों गैला होनना बुंदों बिसोरो। दा गावसोर सानैजोंसो दङ ना मा होनना खोनादों दा आङो। कन्टेक्ट जायोना जाया? दा फन बुबा फन नाङो, रायलायोबो, ओमफ्राय कम्पानिनि नामखौ खिथाहरा। साबेसे गथ' दङ? आंना गथ'आ 3, फिसाज्लाया देरसिन, बे 15 बोसोर जाबाय। फिसाज्लानि नामानो जाहैबाय अनसुमा नार्जारि। आरो फिसाजोनि नामा जाहैबाय सासेनिया बर'खा नार्जारि आरो सासेनिया जाहैबाय रुफाथि, दुइसिननिया। बिसिया माला खारनाय आरो माबायदि खारनाय? आं न'आव गैयामोन। आंबो माबायावसो गारलसआवसो दंहैयोमोन खामानि मावनो। बेयाव आं मिथिया बे थांनायखौ। आङो उन्दुनासो दंबाय थायोमोन रुमाव। ओमफ्राय सासे जोंहा गामिनिनो बैनाया बे आंखौ सोंहरबाय, नोङो खोनायाखै होननानै बुंबाय। आं बुंबाय मा खोनानो होनना बुंबाय आङो। आब'मोना गैला दा खारबाय होनना बुंहरबाय। ओमफ्राय बेयावसो आङो मालिकनिफ्राय गारि भारा लानानै फैबाय आङो। फैनानै न'आव नायफैबाय। फुङाव आं रङियाव चेकिं खालामदोंमोन। चेकिं खालामनायाव जाय लांग्रा बे मानसिखौ लोगो मोनदों आङो। नाथाय बेखौनो नायनो होदोंमोन आङो। नों ओरै नाय आं ओरै नायनि होनना बुंदोंमोन ट्रेनाव। नाथाय आं नागिरना मोनदिया, बे मालाबा टिकेट खोमानानै ओमफ्राय थांबाय। थांनानै ओमफ्राय आंखौ बुंबाय, आं न'आव फैफिनबाय, फैदो, थाबनो फैदो होनना बुंहरबाय आंखौ। ओमफ्राय जेब्लानाखि आं फैयो, ओमफ्राय उलुबाराव आं हाबो, आंनावथ' मबाइल गैयामोन। आङो बाजैनि मबाइलजों फन हरबाय। होमबाना बुंबाय इयो, आं क'क्राझार बारबायानो होनना बुंहरबाय। होमबा आं मा खालामगोन? उफाय गैया, गोदाव सोराव हारसिङैनो न'आव फैबाय आङो। न'आव फैनानै न'आव थाफैबाय गथ'फोरजों। गथ'फोरखौ ओंखाम संनानै जाहोबाय। बेनिफ्राय अखानायै आङो नागिरनो सुरु खालामबाय। बोरैबा बोरै आं मा खालामगोन होननानै आङो साननानै। ओमफ्राय दा आं गथ'फोरखौ क'क्राझाराव दोनहरजोब्बाय। दा बेनो आरो, बेखौ बहा दं होननाय खोनादों, बेंगालर मेजेस्टिकआव दं होननाय खोनादों आङो। नाथाय मैया बुंदोंमोन बियो, आं बाटाम कम्पानियावसो मावगोन होननानै बुंदोंमोन। बिनिफ्राय आरो खिथाहरफिनबाय बियो दानि फुङाव माबा बाटाम कम्पानियाव जाला, दानिया जि कम्पानियाव जाफिनबाय होनना बुंदों बियो। दा जि कम्पानियाव आं थांनोसै खामानि मावनो होनना बुंदों आरो। नाथाय कम्पानिनि नामखौ सोंबाबो खिथायाखिसै बियो। आं रोङा, आं मिथिया होनना बुंनानै। दा बेखौनो आं सानदों, होजोंहाय जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोर दङब्ला, नाथाय बेखौ हमनानै आंनो हरफिनबा आं हामगौ नंदों आरो आङो। खेबसे गोरोन्थि मावो मानसिया, अब्लाबो आं बेखौ निमाहा होनानै गावनि हिन्जावखौ आं गावनो लायफिननो होननानै सानदोंमोन। सोरबा लाना खारखोमादो होनना सानदोंना? दा आंनि गोसोआव आं रावखौबो लाना खारखोमादोंबो होननानै सानाखैमोन। नाथाय आंनो डिक्लेयार खोथाखौ बुङोब्ला आं गोजोननाय मोनगौमोन आरो। नाथाय डिक्लेयार खोथाबो बुङाखै। दा लानासो खारमारदों ना मादोंसो। खनसेबा बुङो आं न'आव फैफिनखालाबो होनना बुङो। खनसेबा बुङो मास मोनथाम मोनब्रैसो मावना थांगोन आङोबो होनना बुङो।